खुलुमबाय जोङो लागाव फाइभनि कमेडिनि जानानै बुंदों जेनेबा जोंनि चेनेलखौ जाय नायनानैबो साबस्क्राइब खालामनानै दोनाखै दासिमहालागै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै जोंबो एसेबां खस्थ' बानायनाय जायो बेनि थाखायनो नायनानैल' नोंथांमोना थानाङा ओरैनो थानाङा लाइक होनानै गालां आरो साबस्क्राइब खालाम आरो जोंनि लागाव फाइभखौ जों दिहुननो नाजागासिनो नै दा बावैनो जों मोनसे शुटिं लाहैबावगोन आरो बेनि सिगाङावबो जों मोननैसो लाखांबावबाय नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन जोङो दिनै मोननैसो शुटिं लागोन आरो नोंथांमोना प्लिज अननानै जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो जोङो नोंथांमोननिसिम गुरै खावलायनो थाबाय बेखिनियावनो खालामनाय जायो नोंथांमोना जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो बेखिनियानोसै आरो जोङो लागाव फाइभनि थाखाय शुटिं लानो थांबाय दङ जोंहा ट्रेक्टरावसो लागोन शुटिंखौबो जों दा नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन मैया दाख्लैबो जों लाखांखाबायमोन दायो नोंथांमोना नुगोन आरो नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना नै दायो जों दुब्लिबारियावसो ट्रेक्टर हालेवनायसो लायहांदो दै शुटिंखौ नै दे नोंथांमोना नायलांबाय थादो मोनफैनायाथ' मोनफैबाय जोङो दसे थानानै नोंथांमोना नायलांबाय थादो
हो